हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय थाबायनिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबायानो जानांगौ दि दिनै आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना सानदों। ओमफ्राय लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनोबा भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जाय बिथांमोनहा दासिमबो चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायगासिनो दं अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो गोदान भिडिअसफोरनि आपडेटखौ बयनिख्रुइबो सिगांग्रो मोनो दे लोगोफोर। स' लोगोफोर आं दिनै नोंथांमोननिसिम 2024 मायथाइनि मोनसे आबुं बर' सावथुननि सायाव शेयार खालामनो सानदों दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर आं दिनै हेरा फिल्म प्रडाक्शन बेनारनि आन्डाराव फैनाय आरो बिथां दशरथ बर'बा अमा राजा बर' बिथांनि डिरेक्सन होनायाव फैनाय मोनसे आबुं बर' सावथुननि सायाव नोंथांमोननिसिम शेयार खालामगोन दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे आबुं बर' सावथुननि टाइटेलानो जाहैबाय संदान दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुननि स्ट'रिखौ होदों जतीन्द्रनाथ बर' बिथाङा दे लोगोफोर। स' लोगोफोर जोंहा बे संदान आबुं बर' सावथुनाव बर'फोरनि सोर सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला स' लोगोफोर जों बेयाव गुबैयै फाव खालामनायखौ नुदों बर'नि जाखांफुनाय मुंदांखा एक्ट्रेस बिथां अनसुमै आरो सिगां समनि एक्टर बिथां दिनेश दे लोगोफोर। स' लोगोफोर जों बे संदान आबुं बर' सावथुनाव बर'फोरनि गोबां गोजाम आरो गोदान आर्टिस्टफोरनि फाव खालामनायखौबो नुनो मोनदों दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जायफोरा दासिमनिफ्रायनो सोर बे भिडिअखौ नायनो एक्साइटेड जाना दं अब्ला कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर।